ब्रैजिथाम तामुलपुर विधानसभा बियाबनि बागानपारायाव मन्त्री बिश्वजित दैमारिया गोदानै लुफुंजानो गोनां दालांनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। ब्रैजिथाम तामुलपुर विधानसभा बियाबनि बागानपारानिफ्राय पाक्कामारा थांलाय फैलाय लामानि दालां जाम्फैनि सायाव गोदानै लुफुंनो गोनां मावथांखिनि अन्थाइ खाम्फाखौ हाबाफारि बायदियै मैया बेखेवनानै होयो आसामनि केबिनेट मन्त्री बिश्वजित दैमारि बिथाङा। लोगोसे बिथाङा पाक्कामारानिफ्राय बागानपारासिम थांलाय फैलाय लामाखौबो थाबैनो मावनानै होगोन होननानै फोरमायो। सुबुं सानखो एबा सेन्सासआव पर्टेलाव बर' रावखौ बिदान्थे खालामनायनि सायावबो बिबुंथि खालामो मन्त्री बिश्वजित दैमारि बिथाङा। हाबाफारियाव 22 नं बागानपारा बियाबनि एमसिएलए रेखारानी दास बर'जों लोगोसे दोलोनि दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। जोंहा बेयाव जिथु लादां दैमानि दालांमोन बे बुग्लामारियाव बेयो बायनानै दंमोन। दा बेखौ गोदानै जोङो सेंसन मोनबाय आरो बे खामानिखौनो दिनैनिफ्राय जागायजेननो थाखाय दिनै बेवहाय जोङो हाबाफारि लादोंमोन। दा कन्ट्राक्टरा दिनैनि उननिफ्रायनो मावनो हासिगोन। बिथाङा 6 दाननिफ्राय 8 दाननि गेजेराव हागोन होनदों आरो बे जायोब्ला बे गिदिर ओनसोलनि मानसिफोरनि थांलाय फैलाया जोबोद सुबिदा जागोन। लामाखौ जोङो एबार हमनो नाजादों। नेक्स्ट जिथु दा जों स्किम लागोन बे स्किम लागोनावनो जोङो हमनो नागिरदों। गतिके 4 किल'मिटारसो लामा दं बियो। बे 4 किल'मिटारखौ जों खेबसेयावनो हमगोन। खारन बेवहाय बे लामाया गोबां गोनांथि दं। मानो बे ओनसोलनि गोबांथार मानसियानो बागानपारासिम ओंखारलांनांगौब्ला बे लामायानो गुबै। सार मोनसे खोथा जे दा सेन्सास खालामबाय थानाय बेवहाय पर्टेलाव बर' राव गैया होननानै गोबाङानो बोराबनाय दिन्थिदों। सोसननांगौ होननानै नङा, हायोबाथ' सोसननांगौ। अदेबानि जिथु बे पर्टेलनि बाथ्रा, बे पर्टेलाव जोंहा जेनेबा बर' रावाव पर्टेलाव जों बाहायनो हानाय रोखोमनि जोङो बेखौ टेक्निकेलि जि मोनसे डेभेलप खालामनानै सफ्टवेराव होनो हानाय बा सोनो हानाय जादोंना जायाखै बे मोनसे सोंथि थाहैयो। जे जायनो मोनो बे पर्टेलाव बर' रावखौ बाहायनो सानब्लाबो जोंहा जुदि बिनि जिथु बानानफोर बे बानानफ्रा जुदि जोंहा माबायाव पर्टेलाव मोजां जायाबा कारेक्ट जायाब्ला जोंनि गासैबो बुस्थुआनो गोरोन्थि जानो हागौ। ओंखायनो बियो सरकारनिल' नङा, जोंहाबो माखासे मावनांगौ दं। बर' रावखौ दिनैनि दिनाव AI बा माखासे बेबायदि डिजिटेल लाइनआव बाहायनांगौब्ला जोंहा जोंनि बानान आरो बिनि रिंसारथि गासिबखौबो जोंहा बिराद मावनांगौ दं। आरो बे मावनांगौनि बेलायाव जुदि जोंहा आबुं जानानै दंखायोबा आं सानो दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय बुंनाय लोगो लोगोनो बेखौ सोसननानै होगोन। मानो होनोब्ला बियो मोनसे 8थि शेड्युलनि राव। दा ओंखायनो जों गावबो नागिरनांगोन जे दिनै जोंनि रावा डिजिटेल हिसाबै दिनै सेन्सासआव जेरैबायदि बेफोर माखासे 8थि शेड्युलनि रावफोरखौ बयबो बेजोंनो जोंनि जिथु फर्मखौ फिलआप खालामनो हानाय नांगौ रोखोमनि गासिबो बानाननि बिखान्थिया दंजोबो। बे जुदि दङब्ला बर'आवबो अब्ला बे जागोन। खारन सेन्सासआ बिराद मोनसे रेकर्डनि बाथ्रा। गतिके जों बेवहाय टाइप मारिनायाव जुदि बर'आ जुदि फैया माखासे माबाया अब्ला जोंहानो टेकनिकेल प्रब्लेम दं। ओंखायनो बेवहाय जेबो नङा। जुदि जोंनिफ्राय बेफोर गासिबो दंजोबोब्ला जोङो सेन्सासनि अथरिटिखौ कनसाल्ट खालामनानै बे बुस्थु सफ्टवेराव जोङो गथायनानै होब्लानो बे बाहायजागोन। थेंक इउ सार।